खुलुमबाय स्टुडियो दं आं रबिन बसुमतारी सोरां संदानगिरि बे हाबाफारियाव बाहागो लायो नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोननि गेजेरजों जोङो दुलाराय बर' माहारिखौ मिथिहोनो लुबैयो जे बिथाङा बिश्वराम चेरिया आं उन्दै समनिफ्राय मिथिगौ बिथाङा आंखौ फंबाय होनना लिंदोंमोन आदा लिंदोंमोन बै समाव जि समाव बर' हारिया जोंखांदोंमोन दावराव खावदोंमोन बर' हारिनि थाखाय बर' हारिखौ फोजोबनो थाखाय बर' हारिखौ गिदिर गोलाव गोजौ खालामनो थाखाय बे समाव बिथाङा आन्दायजबाबो स्ट्रागल खालामदोंमोन बे स्ट्रागल जों मिथिगौ बेनो जे बर' हारि हिसाबै जोंखौ बुंदोंमोन ओइ फंबाय कानसन ओइ फंबाय बर' रायजोफोर बिसोर मोजां लाखि मोजां थां मोजां सलि बेयावबो जोंनि हारिखौ मोजां लांनांगौ मोजांनि हारिखौ मोजां दैदेनलांनांगौ बे बाथ्राखौ बराय बिथाङा गोसोआव लाखिदोंमोन मानो होनना बुङोबा बेनिफ्राय जोंहा ओरैबायदि जाखादोंमोन जे बर' हारिखौ गामि गामि थांनानै जोंबो बुंहैदोंमोन ओइ बर' हारि दावगा बर' हारिखौ दाखि बर'नि रावखौ फोथांना लाखि बर' हारिखौ मोजां लाखिनांगौ बर' रावखौ मोजां लाखि बर' हारिखौ जों थांनो हानांगौ बे बाथ्राखौ बिथाङा अरायबो बुंगादोंमोन आरो आंनि बादिबो जों मिथिगौ जे बिथाङा बिभिन्न ट्राइबेल अर्गेनाइजेसनबाबो बर' असम ट्राइबेल संघ अल आसाम ट्राइबेल संघ दुलाराय बर' साहित्य सभानि नलबारि डिस्ट्रिक्ट आफादगिरि बिथाङाबो बे समाव दैदेननानै गामि गामि बर' हारिखौ ओरैबायदि माने जोंखांहोदोंमोन बर' हारिनि थाखाय जाहाथे बर' हारिया बे मुलुगाव थांनो हायो बे मुलुगाव बर' हारिखौ फोसाबना लाखियो बे बाथ्राखौ खिन्थु रावबो बावनो हायामोन आरो बेखायनो बे सुबर्नहान्ता ओनसोलाव बिथाङा भेन्सार स्कुल थानाय अबस्थायाव गावनि रेलनि साख्रिखौ गारनानैबाबो बिथाङा बर' हारिनि थाखाय उननि जोलैनि थाखाय मोजां मावनो हानाय बायदिहाय बिथाङा बायदिसिना महरै बायदिसिना खामानि गेजेरजों बर' हारिखौ बिथाङा दिनै जौगाहोदोंमोन आरो दिनै बेखौ सिमान जादों जे सिबनखाता ओनसोलनि लोगोसे नलबारि डिस्ट्रिक्ट लोगोसे समस्त बर' हारिनि गेजेरजों बिथाङा सासे नाम जानाय मिथिजानाय मानसि आरो बेखायनो जों समनि दैदेनगिरि होननानै जों सानदों बेखौ बिथाङा मानो होनना बुङोबा दिनै गोजोनथाव बाथ्रा बेखौनो जे बिथांनि सोरां संदानगिरि होनना बिथांनि थाखाय नामाव जों गांसे बिजाब दिहुनदों बे बिजाबनि गेजेरजों बे दुलाराय बे ओनसोलनि लोगोसे नलबारि डिस्ट्रिक्ट ओनसोल सुबर्नखाता ओनसोलनि लोगोसे बर' हारिनि गेजेरजों जों बेखौ मिथिहोनो लुबैदों जे बेसेबांबायदि जाहाथे जोंनि बर' हारिनि गेजेराव निस्वार्थ जेबो सार्थ गैयै हिसाबै खामानि मावलांनो हायो बेखौ बिथाङा जोंनि आदर्श हिसाबै जों मानिना लादों आरो आंखौ बुंदोंमोन बे अल आसाम ट्राइबेल संघनि आं नेहाथार जायोमोन बिथाङा आंखौ सहाय खालामदोंमोन सानसर नों अल आसाम ट्राइबेल संघनि जेनेरेल सेक्रेटारि नलबारि ट्राइबेल संघ जानाय अबस्थायाव बिथांखौ जोङो सहाय खालामदोंमोन नै सानसर नों नलबारि ट्राइबेल संघ सालाय दुलाराय बर' ट्राइबेल सालाय बर'नि लोगोसे गासै ट्राइबेल माहारिखौ दिनै नोंथांमोना दैखांलां गासैबो ट्राइबेल जोंखां गासैबो ट्राइबेल गावनि नांगौ जानायखौ बिना ला दाबि खालाम मोनथाय खालाम बे बाथ्राखौ बिथाङा बुंलांदोंमोन आरो सानसेबाव सानसे सुबर्नखाता ओनसोलाव नलबारि डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघ जानायाव बिथाङा बे रायजो आफादनि आफादगिरि जानानै ओरैबायदि आफाद खुंदोंमोन जाय आफादाव सारा नलबारिनि 300 थान्दैया जमा जानानै थुबुर जानानै बायदिसिना ट्राइबेलनि समस्याफोरखौ रायज्लायलांदोंमोन बिथाङा मिथिनो थुलुंगा होदोंमोन बेखौ जों बावनो हाया बिथाङा आंखौ ट्राइबेल संघ नेहाथारि जानायाव बिथाङा सहाय खालामदोंमोन दुलाराय आसाम ट्राइबेल संघ जानाय जयेन्ट सेक्रेटारि जानायाव बिथाङा सहाय खालामदोंमोन आंखौ बिनिफ्राय दुलाराय ट्राइबेल संघनि नेहाथारि जानायाव सहाय खालामदोंमोन बायदिसिना माने ट्राइबेलनि सेन्टिमेन्टआ बिसोर लोगो दंमोन बेखौ जों सिमान खालामदों दिनै सारा दुलाराय बर' मानसिफोरा मानि लाखानांगोन बिथांनि बाथ्रा बुंनायफोरा गोगोम जायोमोन बिथाङा फोरोंगिरि जादोंबाबो बिथाङा नांगौ जानायनिफ्रायबो बांसिन गोरोंमोन बिथाङा बेखायनो जोङो मोनसे डेमागग आरो पेडागग होनना बुंदोंमोन डेमागग बिथाङा राजनितिबिद बाथ्रा बुंग्रामोन पेडागग नांगौ जानायनिख्रुइ बांसिन बिथांखौ रोंदोंमोन बिथाङा बेखिनिखौ सोलोंदों लांदों आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदों दिनै बे आफादनि गेजेरजों नोंथांमोननि आफादनि गेजेरजों नोंथांमोननि माध्यमनि गेजेरजों दुलाराय बर' एबा दुलाराय ट्राइबेल मानसिफोरखौ बेखौ मिथिनो लुबैदों दिनैनि बेबायदि गोनांथि आफादाव दिनै बिथांनि बिजाब दिहुननाय लेखायाव जों दिनै नांगौ जानाय सानैसो आलासिखौ दिनै लाबोनानै दिनैयाव फोसावदों नोंथांमोना मिथिगौ बेखौनो जे दिनै बेबायदियाव जोंनि लक' साहित्य सभानि लक' साहित्य गुवाहाटि इउनिभारसिटिनि बिथाङा प्रफेसार आरो लोगोसे दाखालि बावैसो पद्मश्री उपाधि मोननाय बिथां जोंनि डक्टर अनिल बरुवा दिनै नुजाफैनानै बिथाङा जिखिनि बाथ्रा बुंलांबाय बे बर' हारिनि थाखायनो बुंलांदों बिथांखि बुंलांदों बिनि बादैबो दिनैनि आफादनि गेजेरजों बिथाङा दिनै रिटायार्ड IPS एबा APCनि चेयारमेन बिथाङा फैनानै दिनै बिथाङा नुजाफैदों आरो बिथाङा बुंलांबाय
बिनि जोङो बे आफादनि गेजेरजों बेखौ बुजिना मोनदों जे नोंथांमोननि माध्यमनि गेजेरजों बेखौ बुजिहोनो लुबैदों दुलाराय बर' एबा बर' ट्राइबेल माहारिखौ जे बिष्णु प्रसाद रामचारिनि बायदि आदर्श थानाया मोजां बे बाथ्राखौ जोङो गोरायैनो बुंनो हागौ होननानै जों सानदों थेंक इउ माखुमथा অঞ্চলৰ এগৰাকী শিক্ষাবিদ তথা সমানতা হাইস্কুলৰ অৱসৰী প্ৰধান শিক্ষক বিষ্ণু প্ৰসাদ ৰামচাৰী ছাৰৰ আজি স্মৃতিগ্ৰন্থ এখন উন্মোচন হৈছে আৰু লগতে স্মৃতি চাৰণ সভাও হৈছে তেখেত বনহাটা অঞ্চলৰ শিক্ষাৰ পোহৰ বিলাৰ ক্ষেত্ৰত এক বিশেষ ভূমিকা লৈছিল আৰু তেখেতে 1970 চনত যেতিয়া বিদ্যালয়খন স্থাপন হৈছিল তেতিয়া কিছুদিনৰ কাৰণে দিনেশ চন্দ্ৰ শৰ্মা হেডমাষ্টাৰ আছিল আৰু চন্দ্ৰ প্ৰসাদ ৰামচাৰী ছাৰো ইয়াত শিক্ষকতা কৰিছিল তেওঁলোক ইয়াৰ পৰা ৭৪ চনত বেলেগ অনুষ্ঠানলৈ গুচি যায় ইয়াৰ পাছত ৭৪ চনৰ পৰা বিষ্ণু প্ৰসাদ ৰামচাৰী ইয়াত প্ৰধান শিক্ষক হিচাপে আছিল আৰু সেই সময়ৰ পৰাই শিক্ষা খণ্ডটোক আমাৰ হাইস্কুলখনক সুন্দৰভাৱে আগবঢ়াই নি গোটেই সমাজখনত অন্ততঃ শিক্ষিত সমাজ কৰি গঢ়ি তোলাত তেখেতে ডাঙৰ ভূমিকা লৈছিল আৰু এই ক্ষেত্ৰতে আজি তেখেতৰ যিহেতু গোটেই বড়ো সাহিত্য বা আৰু ট্ৰাইবেল সংঘ আৰু ইয়াৰ স্থানীয় ৰাইজে লগ হৈ এই স্মৃতি চাৰণ সভাখন পাতিছে ইয়াত এখন আলোক সন্ধানী নামৰ দি পেলাই আলোক সন্ধানী বিষ্ণু প্ৰসাদ ৰামচাৰী নামৰ স্মৃতিখণ্ড উন্মোচন হৈছে উন্মোচন আছে গুৱাহাটী ইউনিভাৰ্চিটিৰ লোককথা বিভাগৰ মুৰব্বী অধ্যাপক ডক্টৰ অনিল বড়ো পদ্মশ্ৰী ডক্টৰ অনিল বড়ো লগতে নিৰ্দিষ্ট বক্তা হিচাপে আছে আমাৰ অসম লোক সেৱা আয়োগৰ অধ্যক্ষ দেৱৰাজ উপাধ্যায় ডাঙৰীয়া আৰু বিশিষ্ট সাহিত্যিক প্ৰাক্তন ছাত্ৰ নেতা গংগাধৰ ৰামচাৰী ডাঙৰীয়া আছে নলবাৰী জিলা বড়ো সাহিত্য সভাৰ প্ৰাক্তন সভাপতি খগেন ৰামচাৰী ডাঙৰীয়া আছে তামোলপুৰ সমষ্টিৰ বিধায়ক জলেন নামেৰী তাৰপিছত আমাৰ প্ৰাক্তন EM বনমালী বড়ো আৰু কেইবাগৰাকী অন্যান্য শিক্ষাবিদো আছে লগতে এই অনুষ্ঠানত বড়ো সাহিত্য সভা আৰু ট্ৰাইবেল সংঘৰ ৰাজ্যিক জিলা আৰু আঞ্চলিক পৰ্যায়ৰ বহু নেতা আছে আপচুৰ নেতা আছে আচুৰ নেতা আছে আকচুৰ নেতা আছে সকলোৱে অংশগ্ৰহণ কৰিছে আৰু এই অঞ্চলৰ সৰ্বস্তৰৰ ৰাইজে শিক্ষাৰ লগত জড়িত হওক বা নহওক সকলো ধৰণৰ ৰাইজে অংশগ্ৰহণ কৰিছে गोजोनथाव खौरां माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों थांग्रा वार्ड नं 4 आव माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार नार्सारि LKG UKG नि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं बे माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो नैबे माइ सता स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन